खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ दासान्दि बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाननि मोनसे हाख्ला सावगारिया ससियेल मिडियायाव गोबां स्प्रेड एबा भाइरेल जादों। गोबां मिम्सनि गेजेरजों पस्ट खालामदों शाहरुख खानखौ इन्स्टाग्राम पस्टआव बे थाख्ला सावगारिखौल' फोसावदों आरो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे बाराव सांग्रां जानो नांगोन जाय सुबुङा एबा जाय लाइमोनफ्रा बे मिम्स एबा सावगारिखौ फिन आरोबाव ससियेल मिडियायाव पस्ट खालामगोन एबा फोसावनानै होगोन अब्ला बिथांमोना 3 लाख जुरिमानाजों लोगोसे 2 बोसोर जोबथेसालिनि साजा मोननांगोन। बे बाथ्राखौ खौरां बिजोङाव गोबां खेब सावरायजानायखौ नुनो मोन्दों। जुदि बे सावगारिखौ लानानै ट्रल खालामबावोब्ला बे साजाखौ मोननांगोन। नैथि खौराङा दङ 2025 मायथाइनि गोबां हाई बाजेटनि बर' सावथुन जाय सावथुनखौ गोबां बर' रायजो राजाफ्रा नायनो थाखाय नेनानै दं माब्ला नुनो मोनगोन होनना। थांनाय 2024 मायथाइयाव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ जेरैबायदि बर' रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन नायदोंमोन बेखौ लानानै बर' सावथुनखौ गोजौ फारसे लांबावनो थाखाय पंकज लाहारीनि स्ट'रि लिरनाय आरो बिथांनिनो डाइरेक्सन खालामनायाव फिन आरोबाव नैथि खोन्दो जांख्रिथायनि थैसाम 2 खौबो नुनो मोनसिगोन। मैया सावथुन लिरगिरिया गावनि अफिशियेल फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों बेखौ फोसावनानै होदों दि बे समाव गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन दिनै जांख्रिथायनि थैसाम 2 नि ट्रेलारखौ फोसावनाय जासिगोन इउटुबनि गेजेरजों जेराव आरडि मशन पिक्चार्स इउटुब चेनेलाव दिनै मोनाबिलि समाव हगारनानै होनाय जागोन होनना मैया पस्टनि गेजेरजों फोरमायदों पंकज लाहारीया। आसा खालामो बयबो जाहाथे आबुं बर' सावथुनखौबो नायनो थाखाय नेनानै थागोन आरो बयबो अनसायगोन होनना आसा खालामनाय थाबाय। थामथि खौराङाव दङ गोबां समफोरावनो बर'नि बायखोन्दा नेरसोनखौ लानानै बर' आरो डिमासानि गेजेराव समाजारि बिजोंनि गेजेरजों दावराव दावसि सोंखारिलायनाय जाथाय जाबोदों जेराव बर' कचारिनि राजानि बायखोन्दा नेरसोनखौ डिमासा सुबुंफोरा गावसोरनि बुंनानै लायो आरो बर'नि बे बायखोन्दा नेरसोना माब्लाबाबो जानो हाया होननाबो बिथांमोना बुंबोदों। थारैनो डिमासा कचारिनि मारना बे बिथिंखौ नोजोर बोनानै जों मख'नो हायोदि बर'आ राजा रानि थानाय समनिफ्राय कचारी मुङै मिथिजायोमोन। बै समाव गुबैयै कचारी होननानै बुंब्ला बर'खौल' बुङोमोन आरो बर'नि गोबांथार राजा रानिया लुनानै गालांनाय गोबां बायखोन्दा नेरसोना थारैनो बुंनो थाङोब्ला थामहिनबा जारिमिननि खोथाखौ नोजोर होयोब्ला डिमासानि बायखोन्दा नेरसोना बर' कचारीनि बायखोन्दा नेरसोनानो जेराव गेजेर ससेयाव बर'निफ्रायनो डिमासा राभा कार्बि मिसिं आरो गोबां फिसा फिसा हारिफ्रा बोखावजादों एबा गावस्राबोदों। बेनि गेजेराव डिमासायाबो बर'निफ्रायनो गावस्राबोनानै मोनसे आलादा राव सोरजिजादों जायनि थाखाय बिथांमोना बर'नि बायखोन्दा नेरसोनखौ लानानै गावसोरनि बुंनानै लायो। थांनाय माखासे सान सिगाङावबो अदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि माखासे बाथौ सिबियारिफ्रा गाबगोनां आर'ज लाहैनाय भिडिअ फुटेजखौ लानानै मोखां बिजाबाव बर' आरो डिमासानि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जादों जेराव डिमासाफ्रा गावसोरनि जायगायाव थाखानायखौ लानानै गावसोरनि बुंनानै लानो बांसिन बोलो मोन्दों नाथाय गुबै जारिमिनखौ नायबिजिरोब्ला बर'नि बायखोन्दा नेरसोनसो। ब्रैथि खौराङा दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां। मख'नो गोनांदि जानो गोनां बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि मोनफ्रोम राजखान्थि दोलोआ दासान्दि गोख्रों साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। नाथाय बेनि गेजेरावनो बावैसो सान सिगांनिफ्राय बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै राजखान्थि दोलोनि खौसेथि जानांगौखौ बुंनानै गोबां दैदेनगिरिफोरनि खुगानि बाथ्रा खोनानो मोन्दों। बे खेबाव खौसेथि जानायनि आलादा बाथ्रा बुंबावदों बिटिसिनि बारग' चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बिथाङा मैया बुंदों दि इउपिपिएल दोलोआ सरकारखौ नागारखांनायनि उनाव इउपिपिएल दोलोखौ सिमफायनानै फै। बिपिएफ दोलोआबो बिपिएफखौ सिमफायनो थाखाय राजि आरो जों बिपिएफ आरो इउपिपिएल गोदान मोनसे दोलो सोरजिनानै एबा दानानै बिसायख'थि गेलेगोन। इउपिपिएलआ 20 मासि आरो बिपिएफआ मोन 20 मासि गेलेगोन होनना बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया। बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थांनाय सानखालि आसाया बिजेपि सोरखारनि हेंथायै सोमावसारदों
अल आसाम आदिबासि स्टुडेन्ट इउनियन थामहिनबा आदिबासि फरायसा आफादा गावसोरनि एसटि दाबिनायखौ होनांगौनि थाखाय एबा मोननांगौनि थाखाय बिजेपि सोरखारनि हेंथायै फिन आरोबाव उदालगुरिनि माजबादआव गोख्रों हेंथा दिन्थिफुंनानै सोमावसारदों। मख'नो गोनांदि थांनाय जुलाइ दानाव एमपि कामाख्या प्रसाद तासाया दुलाराय आदिबासि सुबुंफोरनो एसटि मोननांगौखौ लानानै आदिबासि हारिनि हिन्दु आरो ख्रिस्टाननि सायाव बाथ्रा मख'दोंमोन। एमपि बिथाङा जेराव आदिबासि सुबुंफोरनो एसटि होनांगौब्ला बिथांमोना जयै ख्रिस्टान जाजोबनांगोन, बिथांमोना हिन्दु जानाङा, बिथांमोना हिन्दु माखासे थानायनि जाउनावनो एसटि खथाखौ मोननो गोब्राब जागोन होनना बिथाङा बुंदोंमोन। बेखौ लानानैनो आसाया कामाख्या प्रसादनि हेंथा आरो खुंथाय सोरखार बिजेपि सोरखार गो बेक हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद बायदि स्लगान होनानै एमपि कामाख्या प्रसादनि जिगाबनि मुसुखा सावो आरो सोमावसारनायखौ लानानै आसाम पुलिसआ होबथानायखौ नुनो मोनदों। दिनै बिटिसि बन्द फोसावदों। दिनै 7 आगस्ट कालार एबा बृहस्पतिबार कालारनि थाखाय बिटिसि ओनसोलाव रिस्ट्रिक्टेड हलिडे महरै फोसावदों। समाज सिबियारि रुंसारि तारा प्रसाद सूत्रधरनि थैनाय सानाव रिस्ट्रिक्टेड हलिडे महरै फोसावदों बिटिसि खुंथाया। आसाम सोरखारा थाबैनो हाथियार लाइसेन्स होनायनि थाखाय मोनसे बिथांखि जागायगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि खौरां बिजोङाव बे बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों दि हाथियार लाइसेन्सनि पर्टेला थियारि जाखाबाय, जेराव गिबि मन्थ्रिया बेखौबो बुंदोंमोन दि बेखौ जायखिजाया समावनो लन्च खालामनो हासिगौ। बे बिथांखिनि थाखाय आरजाथाव सुबुंफोरा जुनिया महरै मोनथाम जोलैनि जानांगोन जाय आसामाव थायो आरो हाथियार लाइसेन्सनि थाखाय बेनि थाखाय आरज गाबनो हागोन। मख'जाथावदि हाथियार लाइसेन्सनि थाखाय आरज गाबनो आरजाथाव सुबुंफोरा आसामनि गुबै थागिबिफोर एबा थागिबि भारतारि नोगोरारि जानांगोन आरो बिसोरो बै ओनसोलाव गावसोरनि रैखाथिनि थाखायबो खैफोद मोनदांनांगोन जेराव बिसोरो थायो। बिथाङा बिबुंथि होदोंमोन दि जिल्ला खुंथाय एबा गनायजानाय रैखाथि एजेन्सिफोरनि बिजिरनायनि सायाव बिथा खालामनानै बिसोरो गोसो गोनां जायगाफोराव थानांगौ। बे बिथिंखौ नोजोर बोनानै गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन। भारत आरो जुथाइ रायजो आमेरिकानि गेजेराव सोलिबाय थानाय फालांगियारि बेसेन नांलायनायनि गेजेराव मोनसे मख'जाथाव खौरां फैदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया नसुंसेयारि हादोर चीन हादोर दावबायगोन। मख'जाथावदि 2020 मायथाइयाव गालवान हायेननि दाङाबाजिनि उनाव गंनैबो हादोरनि गेजेराव बायजोआरि सोमोन्दोआ गाज्रि जादोंमोन। बबेखानि बै सोमोन्दोखौ साबसिन खालामनो थाखाय गंनैबो हादोरनि हान्जानिफ्राय नाजानाया बोसोरसेसो सोलिबाय थादों एबा सावरायनाय जादों। जर'खायै डनाल्ड ट्राम्पजों फोसावजानाय खाजोना खान्थिनि उनाव भारत चीन फालांगियारि सोमोन्दोनि सोमोन्दै सावरायनाय जादों। बेबादि समाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया चीन दावबायनाया ओनसोलाव भुमखौराङारि आरो गेजेर हायुंआरि थासारिखौ मोनसे गोदान बिथिं होनो गोहो दं। गिबि रिपर्टनि बायदिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया चंसाई हेफाजाब आफादाव जथुमाव बाहागो लानो थाखाय चीन दावबायगोन आरो बे जथुमाया 31 आगस्ट खालारनिफ्राय 1 सेप्तेम्बरसिम जागोन। चीननि तियानजिनाव खुंजागोन। बे जथुमानि समाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आफादनि सोद्रोमा हादोरफोरजों ओनसोलारि रैखाथि आरो उदखारि आरो फालांगिनि सायाव सावरायगोन। बिहालीयाव थानाय गुदि फरायसालियाव मोनसे मुगैथाव जाथाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बिहाली गुदि सोलोंथाइ खोन्दोनि पवित्र औवारी गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, जायखौ चाजिन खान मुङै मिथि मोननाय जायो, गोबाव समनिफ्रायनो गावनि फरायसालिनिनो सासे लाइमोनखौ आथोनारि गाग्लोबनायनि अजद होबोगासिनो दं। अजद होनायनि उनाव फरायसाया गोलोम बोथोरनि बन्दनि उनाव गाहाय फोरोंगिरिनि अनागारि खालामजानायनि उनाव फरायसालियाव फैयाखैमोन। फरायसालियाव फैयैनि थाखाय आरो बिमा बिफाया फरायसा गैयैनि सोमोन्दै सोंदोंमोन आरो अब्ला बिथांजोआ गाहाय फोरोंगिरि चाजिन खानजों खालामजानाय गिख्रंथाव आथोनारि गाग्लोबनाय जाथायनि बागै गुवारै फोरमायदोंमोन। बेनि सायाव बिथा खालामनानै फोरोंगिरिखौ मोनसे एफआइआर थिसनदोंमोन आरो बेखौ एफआइआर थिसननाय लेखायै बिथांखौ हमनानै पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो होनना फोरमायदों। थारैनो 4.5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल खुंथाया बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हामारदों नामा? बे खेबाव बिटिआर खुंथायनि आबुं गोहोआ थारैनो इउपिपिएल दोलोनि आखायावनो फैमारबावगोन नामा? गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलोफोरनिफ्राय बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि हेफाजाबगिरिफ्रा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होनो ओंखारबोनायखौ बिटिसिनि मोन 40 बियाबावबो थाद'नाय गैयाजासे नुनो मोन्दों।
थिग बेबादिनो मैयाबो मुतुनगुरि बिटिसि बियाबनिफ्राय सा 46 लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। मुतुनगुरि बिटिसि बियाबनि सिंनिफ्राय फारियै एसे सिगाङाव एपिबि दोलोनिफ्राय बिबान एंगारनाय फारियै सालबारि जिल्ला लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि मिजिं नार्जारि, मुतुनगुरि ब्लक कमिटिनि सानै लोगो गाहाय नेहाथारि मनजित बर' आरो लोगो नेहाथारि बावत्रास बसुमतारिमोनजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि सा 46 हेफाजाबगिरिफ्रा मैया इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। क'क्राझाराव थानाय बिटिआरनि गाहाय खुंग्रि प्रमद बर'नि थाखुलियाव बिटिआरनि गाहाय खुंग्रि प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि, इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजे बरगयारि बिथांमोननि नुजाथिनायाव मैया इउपिपिएल दोलोखौ गोहोगोरा खालामनो सा 46 लाइमोनफ्रा आखाइ हमफैयो। भारतारि रौनिया हान्जानि बागै बिबुंथि होनायनि थाखाय गोजौसिन बिजिरसालिया राहुल गान्धीखौ रायनाया हादोरनि राजखान्थि फोथाराव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। राहुल गान्धीखौ थांखिनानै बिजिरसालिया बुंनाय बिबुंथिनि उनाव बेरेखा हान्जाया बिजिरसालिनि एबा बिजिरगिरिफोरनि थाथायनि सायाव सोंलु दिखांदों। बे समाव राहुलनि बिनानाव आरो सांसद प्रियंका गान्धीआबो बिथांजों गसंफादों। मंगलबाराव प्रियंकाया बुंदोंमोन दि गोजौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरिफ्रा बेखौ थि खालामनायनि मोन्थाइ गैया। सासे थार भारतारिया सोर, बेफोरबायदि थिरांथाफोरा बिजिरगिरिफोरनि मोन्थाइनि सिङाव गोग्लैनो नाङा। प्रियंका गान्धीआ आरोबाव गोख्रोङै बुंदोंमोन दि राहुल गान्धीआ सासे हादोर अनफावरि जाय जेब्लायबो हादोरनि रौनिया हान्जा आरो रौनियाफोरखौ मान होबोदों। बिथांनि बिबुंथिफोरखौ गोरोन्थि ओंथि बेखेवनाय जादों। प्रियंकाया बेखौ रोखायै बुंदोंमोन दि बिजिरसालिनि बिजिरगिरिफ्रा हादोरनि सुबुंफोरनि हादोर अनफावरिनि सायाव सोंथि खालामनो हाया। बेयो मख'जाथाव दि राहुल गान्धीनि सिगांनि बिबुंथिया सिगांनिफ्रायनो मोनसे राजखान्थियारि बारहुंखा सोमजिखांहोदोंमोन। बिजिरसालिनि बे गोब्राब बिबुंथिनि उनाव प्रियंकानि फिननायखौ कंग्रेसनि गोख्रों मददनि महरै नायनाय जादों। गुबुन कंग्रेस दैदेनगिरिफोराबो बे आयदानि सायाव राहुलखौ मदद होदोंमोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जाखांनायनि उनाव पाकिस्ताना जम्मु काश्मीराव सिमा बारनानै उदखारिफोरखौ मदद होबाय थादों। बावैसो मोनसे रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्ताना अपारेशन सिन्दुरनि समाव सिलिंखार जानाय माखासे न'फोरखौ लुफिननायनि थाखाय थांखि लादों, जेराव गाहाय उदखारि आफादफोरखौ हेफाजाब होगासिनो दं। पाकिस्ताननि इन्टार सार्भिसन इन्टेलिजेन्स आरो गुबुन सोरखारि एजेन्सिफोरनि हेफाजाबाव थांनाय 90 सानफोराव पाकिस्ताननि आवथायाव थानाय काश्मीराव POKआव मोन 15निबो बांसिन गोदान उदखारि बादा एबा लन्च पेड फसंनाय जादों। बे बादाफोरखौ गाहाय थावनिफोराव लुफिननाय जादों होनना मिथि मोन्दों आरो उदखारिफ्रा नायदिंनायनि बारग'नो थाखाय गोदान आदब आरो बिरोंदामिनफोरखौ बाहायगासिनो थादों। उदखारिफ्रा गावसोरनि थांलाय फैलायनि महरखौबो सोलायगासिनो दं आरो भारतारि रौनियाफोरजों सिनायनो हानाय आरो जाथावना गाग्लोबनायनिफ्राय बारग'नो थाखाय फिसा फिसा बादाफोरबो लुगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। मंगलबाराव जुथाइ रायजो आमेरिकानि सिनले नोगोर खुंथायनि बिरखं गाथोननि साखाथियाव गंसे एयारलाइन्स एम्बुलेन्स ब्रिजक्राफ्ट 300आ जाब्रबथाय जानानै गोग्लैदों। एरिज'नायाव जानाय बे जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा जादों। थैनायफ्रा सावस्रि बिफाननि मावथिफोर होनना मिथिनो मोननाय जादों। नभाज' पुलिस बिफाननि बायदिब्ला एयार एम्बुलेन्सआ 4 सावफाहामारि मावथिफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन। जाब्रबथायनि जाहोनखौ दाबो जेबो मिथि मोननाय जायाखै। हायुङारि रोगाथाइ रैखाथि बर्ड आरो फेडारेल एभिएशन एडमिनिस्ट्रेशनआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बेखौ मख'नाय जादों दि जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिरखंआ बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामनो एबा बाख्लायनो नाजादोंमोन। आथिखालाव बिबानगिरिफ्रा नायबिजिरनायनि थाखाय बिरखं गाथोनाव रायजो राजानि हाबनायखौ एबा थांनायखौबो बन्द' खालामदों। दासिम खहा जानांनायफोरखौ सिनायनो हानाय जायाखै। मोननो हानाय रिपर्टफोरनि बायदिब्ला बिसोरनि गेजेराव रावबो एरिज'नानि थागिबि एबा जायगायारि थागिबि नङा होनना फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।